थाबायलाङो mana jadi ngalai hidung nanti akan rumah मेदामसो सानदोंमोन आं LP स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि mana jadi ngalai hidung nanti akan rumah मेदामसो सानदोंमोन आं LP स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि दासो हमनो हाबाय आं PCDC आफादनि मेम्बारसो बि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि जोबोद जोबोद साबायखर